खुलुमबाय, आंनि मुङा बिनायसा बसुमतारी। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय बड'लेण्ड थैयोबा जोंबो थैगोन। खन्थाइखौ लिरदों कास्टम बसुमतारी। बड'लेण्ड थैयोबा जोंबो थैगोन। बड'लेण्ड थैयोबा जोंबो थैगोन। गैया जोंहा गुबुन रायजो, गैया जोंहा आरोबाव गुबुन सिनायथि, गैया जोंहा गुबुनाव थांना थानो हानायनि रैखाथि। बेनो जोंनि हादर, बेनो जोंनि हा, बेनो जोंनि राव, बेयावनो दं जोंनि मोनथाय। बेनोमोन आबै आजौमोन होलांनाय जोंनि रायजो, बेनोमोन जोंनि सिमांनि सनानि बड'लेण्डआ। बे हाखौनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोग्लैसोनाय बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सोरजिनो सोमावसारदोंमोन। बेरफ्रुदोंमोन बर' सेंग्रा सिख्लानि खुगायाव डिभाइड आसाम 50-50, न' बड'लेण्ड न' रेस्ट। बेयावनो जों थांनानै थानो जुजिनांगोन, बेयावनो जों फोथांनानै लाखिनांगोन बर'नि राव हारिमु आरो आसार खान्थिखौ। अब्ला थानांगोन साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्लानि गोरबोआव जै बर' हारिनि जै। बुहुमनि बर'फोर खौसे जा, जान देंगे राज लेंगे। नङाबा थानाय नङा नोंनि राव हारिमु, थानाय नङा नोंनि सिनायथि, थानाय नङा जोंनि हा हु आरो रैखाथि। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।